तो हाय फ्रेंड दिनै नरक थामेल नुगै सेमाखाना बब्बा बुरि तिजिरुस भिडियो स्लामजा फार्स्ट भिडियो के किसा नॉर्मल नय लास्ट नि भिडियो के पूरा लास्ट पूरा डेंजर बंगनाय फेसबुक नि महरानि आमके पूरा न हाइसि आकन तो हेलो फ्रेंड भिडियो स्टार्ट न सकना कासे कक सानमु संग भिडियो के न जलु नासिलु सेमानिया जस्ट एंटरटेनमेंट बागै स्लामजागो के नरक नाय एन्जॉय खालिजि मुनि लादि जाजाखनि चैनल सब्सक्राइब खादि ते लाइक खादि जाजेंके डिस्टार्ट खादि आसुंनो खादि भिडियो स्टार्ट खालाय तसा हाय बिहा गोबां लुच्चारंनि तैयै हाय रे अबरी थानिवो ता मोला टेलेंट टंगबा बिन थानिवो इ आं तो मानि खनों टिकटक भिडियो न खायो हायफेनो ना एक्टिंग ना डांस ना बिसम कलमानि ना मोसामानि ना तामतंग हुनु हानि न भिडियो तामतंग कोनो करै तामले तंग तंग गान थेबा थंग बस तंग बस पाखे आतिखिने बिनि भिडियो थाका टिकटक ओखबा ललाचिया अबरी अर मोसाव बिन एक्टिंग न फुंना दा फाइबे आव आं मानि का थिनो नों मसाना करे फाइपानो काइसा कक दंगो ककै हाइसि बुनि निम खंनो कोनो दिनो नाइगला 100% ओ जागोनो बिसि फोकस खानि बांना त्या सलारो इकोता ओ उकुल नि बिन बुरि खेचो आइना सिना खक्सि लिबसि फुलटं बिन उकुल नि बुरि खे त खलाय बगा खाया मा खना खना आसुता साजुग्रि सिस ओके ओ कलनो लेफ्ट साइड तरो राइट साइड थंले इकोता दाबो गे पुरानो डेंजरस भिडियो न बै फेसबुक आं सेदे बननो फासो दाबुरं दि एग्जांपल माइ तेजाबि बुटुट कावि जों थांगो रोंनगो एबा स्कुलाव जों सोरनानै बागै थांगो ताम सोरना बागै थांगाय एबीसीडी सोरना बागै थां रोंनगो ब्रैजन इको पुरानो आगै ब्रैजन र ताम होन बुजेना आखन कक बरक बाय हनो एक दुनि चार न ब्रै बांग्लादेश बाय हनो चार उजाब्रा ए आं बनो रिमान बक्स खनायाता उजाब्रा कथै उमिस्की टकी वा ओइ बो आने खरं खनाय पो आं इंटरेस्ट जं पो दा कोन हामजागि कबक लाइमर जिनिस आं बो हामियाले हनिमिया का हामनो हाइफानो साला मुफुक रोंनगो आम इंग्लिश नि फोरोंनर न संखे रोंनगो एबीसीडी सोरना बैसे थांगो मुखस खनाया बसलाते बोरि चारजन बर बो एबीसीडी सोरना तो थांगो हाइफानो उजाब्रा रक बर एबीसीडी पूरा एनिसिम सोरनि थैया एबीसीडी लास्ट नि आमना सिम बर मुखस खनाया थांगो ताम हिके एक्स आमसिम बर प्रमुजो खनाया थांगो साला चुटिया ओ बिहे गमन लुचिया कासे को खना उसको ड्रेस कानजा तमु सित्रा तंजा बुनो किता हमना ओ मा ओ स्कुल सासरक आप यंग तंग ए हाजिन जगन साला मादार चोट आमनि लग लग के उसकुनि मुंग बदनाम थाटा दखे आं मानि खनो र खामदन बिसिंगो किस खाने मुसुंखा सुइ तामगे नों भिडियो खाय आम के ससियेल मीडिया भाइरल खायना ना साला चुटिया नों भिडियो खायना माना खायना रिंगिदा चुटिया के खायना से मखना नबा मखां नखै तांबा जों भाइरल पपुलार फेमस अंग लगदिबा ओ जाब्रा नों आप यवान सोनि मखना फुंदा नुबिया नों उसको जस्ट कानजा सिस चल बाक ओ भाई ओ एबीसीडी तो सरा थांगो बर हायबन एबीसीडी एनिसिम बर सर थै एबीसीडी नि बर सर थांगिया डाइरेक्ट एबीसीडी नि पाथंनि पूरा एक्स न आमसिम से बर सर थांग एक्स थाइसिम सर थांगो ओ मा हाराम खर